बिथांमोननि चेनेलखौ जों दिनै साबायखर बावबाय। गिबियावनो स्टाफरा दखरा बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दिनै 10 जानुवारिनिफ्राय जायफोर फरायसाफ्रा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फाइनाल होगोन बिथांमोननि गेजेराव हाबनानै बिथांमोना जाहाथे बिसोरनि फरायनायखौ मोजाङै जौगाहोनो हायो बेनि सायाव मोनब्रै जायगायाव गिबियावनो जयबन्दुआव, नैथियाव दैमालुआव, थामथियाव दिफायाव आरो ब्रैथियावनो माजलबारि सेदा एमइ स्कुलाव खुंनानै मोजाङैनो मोजां गथ'फोरखौ बुजायनानै मोनसे प्रग्राम हाबाफारि खालामदों। आं बेखौ आंनिफ्राय जानानै बर' फरायसा आफादखौ गोबां साबायखर बावबाय आरो बिथांमोना बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गेजेराव सोलोंथाइ बे सोलोंथाइखौ गुन गोनां खालामनो हानायनि मोनसे हाबाफारिखौ जिथु लादों बियो साक्सेस जानायनि मोनसे लामाजों थांगासिनो दं आरो आं बेखौनो आसा फारिनानै इयुनावबो बिथांमोना बेबायदि खामानि मावथों होननानै आंनि फालिबाय आङो। दानि जाखिनि जाखांफुनाय बर' लाइमोन फरायसाफोरनिसिम मा मेसेज होनो सानो? बेबायदि जुदि जोङो मटिभेसनेल प्रग्रामनि गेजेरजों सोलोंथाइनि एप्लिकेसनखौ बा सोलोंथाइनि खामानिया मा बेखौ जुदि वार्ल्डजों कानेक्टेड खालामनानै होयोबा निस्सय जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफोरनि फरायनाया वार्ल्डनि तुलनायाव मोजां मोनसे परिबेस फैगोन होननानै आं आसा खालामनो हादों आरो। गिबियावनो बिथांमोननि रादाब चेनेलसिम लावजा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि साबायखर जासिबाय। लावजा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 10 जानुवारिनिफ्राय लानानै फारियै 12, 13 आरो दिनै 15 बे सानब्रैनि हाबाफारिजों मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि होग्रा फरायसुला फरायसुलिफोरखौ जि थुलुंगा होनाय हाबाफारि लादों बे हाबाफारिया दिनै जोबफैबाय। बे हाबाफारियाव लावजा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरिफोरखौ लाफानानै दखरा आफादनि आफादगिरि नेहाथारि गासै मावथि सोद्रोमाफोरा ज'यैनो लोब लोब ओंखारबोनानै आरो रायजो राजा फरायसुला फरायसुलि गासैनिबो अननायाव जोंनि थुलुंगा होनाय हाबाफारिया खोब मोजाङै जोबनानै थांबाय। आसा खालामदों उननि समाव लावजा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आनजाद होगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनाय हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों निस्सय जोंनि फरायसा फरायसुलि फंबाय बिनानावमोना गोसोआव लानानै जेन मोजाङै खस्थ' खालामनानै नांथाब नाजानानै मोजाङै फरायनानै मोजां रिजाल्ट खालामगोन आरो भबिष्यतआव जोंनि उननि समाव लावजा दखरायाव मोजां रिजाल्ट मोनगोन मिजिंथिदों आरो मोजां रिजाल्ट खालामनानै जेन जोंनि लावजा दखराखौ जे एसे मुं गोनां खालामो बेखौनो आसा फारिदों आरो बे थुलुंगा होनाय हाबाफारिजों निस्सय लावजा दखरानि फरायसाफ्रा थुलुंगा मोननानै मोजां रिजाल्ट खालामनो हागोनखौ जोङो नुदों। बेवहाय जोंजों गासैबो रायजो राजाफ्रा मदद होफानानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय जों लावजा दखरा बर' फरायसा आफादनिफ्राय गासै रायजो राजा आरो जोंनि साफ्रोम दैदेनगिरि फरायसुला फरायसुलिफोरखौ गोदान बोसोर मागो दमासिनि बयनिसिमबो साबायखर जासिबाय।